बर' फिसानि बिबान दा बे हिसाबै दिनै जोङो UPPL नि सरकार थानाय समाव सोरबाया अमुक सोरबाया आमखाया ओरैजों थायो होननानै जों सायख'नो नागिराखै जों बयनोबो मान होनो थाखाय नाजादों आरो बड'लेण्ड जे जोंनि बिटिआर गोरोबथा 2020आव सुक्ति खालामनाय बेवहाय मोनसे दफा दङ बे हिसाबै सालबारियाव जोंनि मुंख्लंफोरनि गोसोखांथि मोनसे मेम'रियेल मिउजियाम जों लुगोन जेरावनोखि जोंनि साफ्रोमबो मुंख्लंनि मुङा बेवहाय लिरनाय थागोन सोरबा 100 बोसोरनि उनाव सोरबा गोबां बोसोरनि उनाव जुदि नायगिरफैयोब्ला आंनि बंस'नि सासे सोरबा मानसिया बर' हारिनि थाखाय बर' हादोरनि थाखाय नांदोंमोन आमखा बसुमतारी बियो 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो नायगिरनानै जाहाथे मोनो बेबायदि माखासे मिउजियाम जोङो लुनो नागिरदों सालबारियाव मानोना जों मिथिगौ इजराइल होननाय मोनसे हादोरा मोनसे समाव गोमालांबायमोन नाथाय 300 बोसोरनि उनाव बिथांमोना खौसे जाफिननानै इजराइल हादोरखौ आरो सोरजिफिनदों दा जोंहाबो दिनै जोंनि हारिनि मानसिफ्रा नाङैनो बर' रावा 90 सिडिउलाव थिसनजाबाय बर' थुनलाइया जोबोद जौगाबाय जोङो बर'नि थाखाय माखासे गोदान फसंथानफोर लुनो हाबाय बे गासैबो मोनसेनि उनाव मोनसे मोनलांगासिनो दङ दा आद्रा थानाय जिखिनि हाबाफारि बेखौ मावनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों दिनै जोङो राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनो फैयाखै सोरबा साफा सानैया ससियेल मिडियायाव बायदिसिनायाव जोंखौबो गोबां खोथा बुङो दा बियो अरजाया सोरबाया गावनि गोसो बायदियै गोबां खोथा बुङो नाथाय गोसो गोरबोनिफ्राय जों हारिखौ मोजां मोनो हारिखौ सिबियो आरो हारिनि थाखायसो राजखान्थि खालामनो फैदों गावबा गावनि थाखायबा जोङो सोरबा 20 बोसोर सोरबा 30 बोसोर न' बां गारनानै हाबा मावबाय हारिनि थाखाय आरोबाव सोरजोंबा रायजानानै बुंजानानै मावनांगौनि गोनांथि गैयामोन बेफार फालांगि खालामनाबो जानो हायो साख्रि मावनाबो जानो हायो दाउ अमा फिसिनाबो जानो हायो नाथाय दिनै जे जोङो राजखान्थियाव फैदों इउजि ब्रह्म बिथाङा जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा गबिन्द बसुमतारी बिथाङा सावरायग्रा बिथाङा गोबां माखासे जोंहा बेवहाय सोमावसारनाय दैदेनगिरिफोर दङ राजखान्थियाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि जि सिमांमोन जोंनि जि थांखिमोन बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखायनो जोङो राजखान्थियाव फैदों दा बेनिखायनो जेब्लायसिम जोंहा गोबां मुंख्लं दंबावो बिथांमोननो जोङो आरोबाव अनसुंथाइ होनांगौ जोंनि आखायाव सरकारा होनाय रां दंखायो नाथाय बे मुंख्लंफोरनि जि लिस्ट बे लिस्टफोरखौ जोङो भेरिफाइ खालामनांगोन गभर्नमेन्टनि फैसा होनांगौब्ला बियो बिथांमोना मोनसे रुल दङ नियम खान्थि दङ बेजोंसो होयो दा बे नेम खान्थिजों थांनायाव खारनाय माखासे जायफोर थैलांबाय बिथांमोननि जानो हागौ आर्मी पुलिसनि अपारेशनमोन केस FIR खालामनो हायाखै पस्टमर्टेम खालामनो हायाखै बेनिखायनो जेबो रेकर्ड गैया गभर्नमेन्टनि आखायाव दा गभर्नमेन्टनि आखायाव जेला रेकर्ड गैया बेखौ मुंख्लं नखर होननानै बोरै बुंनो बेवहाय 5,000नि जायगायाव 10,000बो होफैनो हायो सोरबा दा नंखायनो बेखौ भेरिफिकेसन खालामदों आरो दायो जाथाराबा गावबुरानिफ्राय लानानैब्लाबो सोरबा गामिनि सिनियर मानसिनिफ्राय लानानैबाबो बोरै हायो बोरै बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनांगौ होननानै बेखौ साननाय जादों दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ एबसुनिबो माखासे बै 6 बोसोर सोमावसारनायनि माखासे मुंख्लंफोरा दाबो मोननांगौ दंबावो BLTनिबो साफा सानै मोननांगौ दंबावो बे गासैखौबो लिस्ट खालामनानै लासै होलांबाय थानो थाखाय जोङो थिग खालामनाय जादों फारसेथिं माखासे केसबो दङ केसा माखासेया बोखारजाबाय आरो माखासे दंबावो दा बेखौ बोखारनायनि लामायाव थांगासिनो दङ माखासेया जेलावबो दङ गोरोबथा जानायनि सिगाङावनो गुवाहाटी हाइकर्टआ बिथांमोननि साजाखौ फोजावखाबायमोन जुदि साजाखौ फोसावखायामोनब्ला अब्ला मोनसे लामा थायो नाथाय साजाखौ फोसावखायोब्ला बेखौ हाइकर्टनि सायाव थांनानै जिहेतु रावबो थिरांथा लानो हाया ओंखायनो केसखौ केस बायदियैसो नांलांनो गोनां जायो दा नंखायनो दिनै रन्जन दैमारि बिथांनि केसखौबो माखासेनि केसखौबो नांबाय थादों सुप्रिम कर्टआव जों बिथांमोनखौ मदद होबाय थादों जिखिना जेलाव दङ बिथांमोनखौबो बर'नो थाखाय जों माखासे पलिसि लाबाय थादों बावैसो माखासे सावरायनाय जालांबाय जोङो मिथिया गोबां नखरफ्रा जुदा उकिल हमनानै केसफोरखौ नांदों दा बेखौ जों ज' खालामनानै गभर्नमेन्टनि मददजों जोङो माखासे उकिल होनानै बिथांमोनखौ बोरैहाय जयै नांनो हायो जेलनिफ्राय बरननो बे हाबाफारिखौबो जोङो आखायाव लानाय जादों
दा बिनि अनगायै जोङो आरोबाव फिन रोदोमखां होननाय मोनसे बिथांखि लानाय जादों, जेराव जाय न'खरनि जोंहा एनडिबिनि न'खर जायफोर दिनै दङ थांनानै साख्रि मावनो बैसो गैला, सोरबा माबा मोनसे मावना जानो हाला, बेबायदिफोरनो बिथांमोननो माबा माबि राहा लामा बरनना होनो थाखाय सोरबा दाउ अमा फिसिनाय, सोरबा बायदिसिना आबाद मावनाय, बेफार फालांगि खालामनाय, बेबायदि गुबुन गुबुन खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय फिन रोदोमखां होननाय मोनसे बिथांखि लानाय जादों। आरो बेखौ एनडिबिनिनो माखासे बारग' सेंग्राफोर आरो गुबुन गुबुन माखासे जोंनि लाइमोनफोर गोसो गुदुं ज' जानानै फिन रोदोमखांखौ बिथांमोना सामलायदों। आरो बिनि गेजेरजों जोङो थाबैनो माखासे मदद जोङो होनो थांगासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर, मालाबा मोजां सान फैयो, मालाबा गाज्रि सान फैयो, मालाबा जों जौगायो, मालाबा जोङो फासयो, मालाबा देरहायो, मालाबा जेनो, बेबायदिनो हारिया बेसेबा गोबाव फैबाय। नाथाय दायो मोनसे मोजां थासारि फैबाय। दिनै जों नुदों गिबि खेबनि थाखाय जोंनि ओनसोलाव आर्मि पुलिस गैला। मोनसे समाव अखा नायबानो आर्मि पुलिस न'खर खाथियाव, जोंनि बिमाफ्रा गोसोआ बोरैबा मोनो, जोंनि बिनानावफ्रा गोसोआ बोरैबा मोनो, बा जोंबो सरासनस्रायै नर्मेल मोनसे गामियाव नाङा फाङा सासे मानसिखौ नायगिरनो फुंनि मोनानि आर्मि फैबाय थायोब्ला, नाङा बाङा सोरखौबा सोङो डिस्टार्ब खालामोब्ला, बे गासैबो थासारियानो जोबोद बोरैबा जायो। दा बिनि थाखायनो नाजाथाबनानै 2020 मायथाइयाव गोरोबथा खालामबाय। आरो बेवहाय एनडिबिपि, एनडिबिआर, एनडिबिएस जेसेबां दङ गासैबो बेवहाय गोरोबथायाव बाहागो लानानै बर' हारियाव दिनै गोजोना फैबाय। दा बे गोजोनखौ जों अराय सम लाखिनांगोन। नैबे समा जोङो रांखान्थि जौगानाय, समाज जौगानाय, बायदिसिना नोङो जौ जुवाफोरखौ फोजोबनानै मोजां सोद्रोम समाज दानायनि जों हाबा मावनांगोन। दिनैबो गोबां गोरिब गुन्द्रा बर' न'खराव दङ, बर' समाजाव दङ, जोंनि माहारियाव गोबाङानो लेखा फरायनो हाया गथ'फोरखौ, गोबाङानो नांगौ बायदि न' बां लुनानै लानो हाया। बे जेंनाफोरखौ दिनै जों सरकाराव फैनानै मोनसे सुस्रांलांनो थाखाय जों आखायाव लादों। दा दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय। आङो बेखौल' खावलायनो सानदों, 5 लाख राङा बारा गिदिर रां नङा, बेयो बिराद बुरजा रां नङा। नाथाय 5 लाख राङा बोरैबा सानोबा बिराद बुरजा रांबो। मालाबा 500 रांनि थाखायनो जोङो मुलि जानो हाया, मालाबा 500 रांनि थाखायनो जों गस्ला गांसे बायना लानो हाया। स' 5 लाख राङा फारसेथिंनिफ्राय नायोबा खमबो नङा। दा बे 5 लाख रांखौ जेब्ला प्लेनिं गैया अब्ला नाङा फाङा खरस खालामफ्लांगोन। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै खरस खालामो। बेखौ लानानै सोरबाया बायदिसिना खोथा बुंनो हानाय जे न'खराव, नोंथांमोना साननानै नाय जे बोरैबा न'खरा जौगानो हायो बेबायदि खामानिफोरखौ माव। आरो बेवहाय सरकारनिफ्राय आरोबाव माबा मदद नांबावगौबा, नोंथाङा 5 लाख रां मोनबाय, माबा मोनसे बिजनेस खालामनो नागिरदों, गभर्नमेन्टनिफ्राय लन एसे नांदेरबावगो, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख, अब्ला जोङो गभर्नमेन्टनिफ्राय बेंकफोरखौ बुंनानै होगोन जे बिथांमोना ओरैबायदि मावनो नागिरदों, 5 लाख गावहा दङ, आरो 3 लाख रां होनांगौ। 8 लाखबा बियो मोजां मोनसे अमा फार्म खुलिनो हायो, दाउ फार्म बानायनो हायो, मायबा मोनसे बानायना मावनो हायो, दाउ फिसिनो हायो, दाउ बिदै प्रडाक्ट खालामनो हायो, मासरुम फिसिनो हायो, बायदिसिना खामानि मावनो हायो। हेन्दलुम माने बानायनो हायो, न'आव जि दानाय मेचिन बायनो हायो, 2-3, 2-3 न'खराव गावसोरबो दाबाय, मालायखौबो दाहोबाय। दख'ना आर'नाइ नांगौ, आजिखालि बिराद फैसा मोनो मोजाङै मावोबा, आरो राङाबो फैबाय थायो। बोरमा फिसिनो हायो, ना फिसिनो हायो, जायखिजाया जिखौनो मावा मानो बेवहाय नोंथांमोना मोजाङै माव। आरो माबाफोर मदद नांगौबा जोङो सरकारनिफ्राय मदद होनो थाखाय नाजागोन। रांखौ डाइरेक्ट रां मदद होनो हायाब्लाबो सरकारि स्किमनि गेजेरजों बेंकफोरखौ बुंनानै, बायदिसिना फसंथानफोरखौ बुंनानै बोरैहाय मदद खालामनो हायो बे लामाखौ जों लानाय जागोन। आङो बेखौ नोंथांमोननि खाथियाव बुंबाय। आरो सोरबा थानो हानाय जोंहा सेंग्राफोर न'खराव आङो खावलायनो सानो जे बे फैसाखौ जाहाथे मटर साइकेल बायनानै ओरैनो खरस खालामा। बियो सोरनिबा जिउ थांनायनि उनाव जोङो बे फैसाखौ मोन्दों एसे मान बान्था हिसाबै बा मान हिसाबै, दा बेखौ जाहाथे न'खर जौगानायनि थाखाय बाहायनो हायो, न'खरनि माबा मोनसे लाबनि थाखाय बाहायनो हायो, बेखौ जाहाथे बयबो गोसो होयो। आं बेखौनो खावलायनानै बयनिसिमबो खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आं बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। दा जिखिनि बाखि दंबावो बेखिनिया जाहाथे बयबो गावनि चेकखौ लानानै थाङो। सोरबा साफा सानैनिया दानि बुंदों
मुंफ्रा मायबा मिस्टेकफोर जानो हानाय फिसा फिसौ बेखौ लानानै जेबो साननाङा कारेक्सन खालामना होनाय जागोन नोंथाङा माबा मोनसे मोनोब्ला लोगो लोगो बेखौ कारेक्सन खालामबानो जाबाय आरो बेवहाय जोंनि सानै अफिसार सासे सुजित बाग्लारि आरो सासे अनित्य ब्रह्म बिथांमोना जोबनाय फारसे गावबा गावनि फन नाम्बारखौ बुंनानै होगोन नोंथांमोना बेखौ नट खालामना लाबानो जाबाय मायबा उसुबिदा जायोबा बिथांमोनखौ जाहाथे फन हरो जे आंनि चेकआ ओरैबायदि गोरोन्थि जाबाय आंनो कारेक्ट खालामना हरनांगोन बिथांमोननो जाहाथे नोंथांमोना फन हरो बेखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों